खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि अबुरबाहन स्वर्गियारि आं दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावगिरि दिनै जोबोर गोजोननाय मोन्दों बे जिनैथि बे गोथार बाथौ सान फालिथायाव हिराम्बा बे हालामारि बाथौ फोरबो फालिनायाव फैनानै आंखौ थि बिबुंथिगिरि हिसाबै लिंहरदोंमोन आरो फैनानै आं बे आगोलाव फैयाखैमोन दिनै फैजेनबाय जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला आथिखाल मुगायाव बर'नि आंगो बाथौ धोरोम जेसेबां फोसावनाय जादों फालिनाय जादों बेनि गेजेराव बेहाय फैनानै नुनो मोन्दों जे जोंनि बर'फोरनि जे फालिनाय गोथार बाथौ सानखौ जे मुलुगनि बयनिख्रुइ गिबिसिन आफा इसोरनि सोरजिथाय आग्रां आयलां खैला सानजा राजखुंग्रि बे साबा मोदाय एबा हादै सान अख्रां बार बे इसोरनि गिबि सोरजि हिसाबै बे फालिथाय सानखौ बर'फ्रा गोथार बाथौ सान हिसाबै फालियो आरो बिनि बे थाइगिरगुरि बे जायगायाव बे खुंथाय 6 सान फालिनायनि गेजेरजों बेखौ फोरमायथिदों जे बिथांमोना बाथौ धोरोमनि फारसे बाथौ धोरोमखौ सिबिनायाव जे सांग्रांथिजों लोगोसे बिनि आसार खान्थि आरो सिबिनाय आरो लोगोसे सोलोंथाइ फालांगियारि गुबुन गुबुन बिथिङाव बाथौआरिफ्रा जे दावगादों बे एकमात्र आफा इसोर बोराइ बाथौनि थिननायजों आरो बिसोरनि साननाय हनाय बिबेक बुद्धिजों बे हाबाफारिखौ मावलांनो हादों आरो बेबायदिनो फेहेरनाय फोगोमनाय आरो फोसाबनायाव बाथौ धोरोमखौ बिथांमोननि आवगायलांगोन आं बेखौ सानबाय आरो लोगोसे आं बेखौनो सानदों जे नैबे हिराम्बा हालामारि बे बाथौ सान फालिनायनि बे थाइगिरखारि ओनसोलनि आं नुनो मोनबाय बिदि सोरगिदिं मावनाय दांनाय आरो सुबुंफोरनि बाथौआरि हिसाबै जिथुनिखि आध्यात्मिकता गियान बा सिजौआरि गियान जिथुनिखि नांगौ बिसोरनि आखल आखु साननाय हनाय बिबेक बुद्धि जथेस्थ' जौगादों आरो मोनसे सोलायनाय फैदों मावनाय दांनाय खेथि बाथि बेफार बानिज्य शिक्षा दीक्षा गासै बिथिङाव दावगादों बे एकमात्र आफा इसोर बोराइ बाथौ दा बिथांमोना मात्र 12 बोसोरल'सो बिथांमोना खुंदों दा बे सांग्रांथिखौ लाबोनो हानो थाखाय आफा इसोर बोराइ बाथौखौ आङो रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बेबायदिनो इयुनावबो जाहाथे बे ओनसोलनि जायगानि गासै सुबुंफोरा सुबुंजों बर' हारिनि सुबुंजों लोगोसे गुबुन हारिफ्राबो जे बाथौनि सायाव फोथायनाय आरो बाथौनि तुनिकि आदर्श आरो बाथौनि तुनिकि आसार खान्थि नियम बेफोरखौ जाहाथे बिथांमोना फालिनो हानाय बायदि आफा इसोर बोराइ बाथौआ बिथांमोननोबो मोनसे गियान होथोंसै आं बेखौनो मिजिंथिबाय दा जोंनि समाजा आथिखाल मुगाजों गोरोबनानै आफा इसोरनि बोराइ बाथौनि थिननाय बायदिनो आवगायलांनो हाथों आं बेखौनो इसोरनि आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय।